दे लोंग्रोदो दे औ फन रायज्लायनानै हनै मुलि लोंबाय मालाय लोंजोबदो गासिबो सबाय होसननायनि सम जाबाय एकदम हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव आं मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै नोंथांमोनजों जा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसैलाय नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' नै गोथाव ओंख्रि जानोसैलाय नोंथांमोनजोंथ' शेयार खालामसैलाय आङो बेखौनो ओमफ्राय नायलांदो बेजों लोगोसे आं मा शेयार खालामबाय थानो हायो दिनै माने गोथाव सबाय दाउ बर'नि ओंख्रि जानो नागिरदोंलाय आरोना थ' होमबा ब्लगखौ जागायजेननोसै दे दे बेनिफ्राय नै हं नै बेलाय खान्थाल गाखो होदोंलाय नै खान्थाल हाननानै लाखानोसै आरोना आरोबाव बिदि गोजौ गोजौ नालाय हाननोबो हाया ओमफ्रायहाय गाखोनो गोरों फैबाथाय बेबायदिनो हानहोनानै लाखायो आरोना दा हाननानै लाखानोसैलाय बे गोजौनिखौहाय नों नुहुराखै ए ओंखाम जानाया दारिमिनाना ओंखाम जागासिनो नै औ ओंखामा नै ओमफ्राय ओंख्रिया भिन्दि फोरला नै ओंखामा नै मा लानानै जागासिनो बेलुनजोंसो गेलेगासिनो ना बेलुनजोंसो नै एरना हरलाय ओंखाम जाहोनायाव बिराद खस्थ' जाखायो आरोना बेखौहाय खारलु खारला ओमफ्राय एखमबा जानो नागिरा एखमबा जानो नागिरा माने जाबाबो जायो रायजानानै एखमबा एखमबा माने माबा माबि खाजा बुस्थु गोसोखाङो आरोना बियो मोनजादावबायना मानसियाहाय ओमफ्राय खिन्थु बियो फुङावहाय मिथिखाबाय जे बियो ओंखाम मोनजायाबा जेबो जिनिस मोनजाया होननानैहाय ओमफ्राय उफाय गैया आरोना फुङावहाय बियो जायो ओमफ्राय जाखांनानैसो जायखिजाया मोनजायो आरो दस्राफोरखौबाबो दा नै सबाय रुनानै लाग्रोसै बेखौहाय सबायखौ आराम सुखाबाय ओमफ्राय नै संख्रि होनोसै बानलुबो हाखावनानै होखाबाय आरोना दा बे सबायाव एसे ज्रोम हाबखानायनि आयौ जानाया खर'आ नांहैलायबायहाय मा जादों नोङो दे खिथादो बे मा दालिम ओंखाम जाखांबाय दा ओंखाम जाखांनानै जाबायना आयौ गोलैगोन मा बिदि नङा दे जिरायनानै जानांगौ आयौ बिदि जायो नोङो ए दे हा मुलि लोंबावनोसै मुलि लोङाखैना मुलि लोंनो बिलाबायलायबाय नै मुलि लोंसै दे र' मुलि लोंसै नो ए बेवहाय लोंगोन ए दे बेयावहाय खिनायनि मुलि लोंखानांगौ बेना आरो बेखौ जाबावदोंसो नै ओइ मा फिथाइ खि लोंनोनो खिनायनि मुलि लोंनोनो खि लों आरो खि लों दा नै बेना खिनायनि मुलिया नङाबा जा खस्थ' जायो बेनो बिदिनो सम लोंहोनांगौ नै दे नों खुलिनोसै लोंथारसै दे मारै लोङोमोनलाय बेखौ दे खेवनानै देखायदो दे माबायदि ए बिदि दंखायोना बेयाव लोङो ए दे र' बेखौ सुस्रागारसै दे नों सुनोसैब्रा बेयाव माथो मामि खालामसै औ लाखाबाय नै दै लाखाबाय बेयाव न' दैया थोसिगोन दा दैया औ बेजों गिलाससे होनांगौ हिसाबावथ' ओमफ्राय लोंजोबनो हानाय नङाना दैखौ जेसेबां हायो एसे आयौहाय बांद्राय जाबाय दे लोंथारसै एसे दे लोंदो दे लोंग्रोदो दे औ फन रायज्लायनानै हनै मुलि लोंबाय मालाय लोंजोबदो गासिबो बाबारे बाब दे जाबाय जोब्बायहाय हेल'नोहाय ओइ लोंला बिदि लोंजाबाय थायो नामा
होमबालाय दैखौनो बुरजा होनांगौमोन नोंनो नैलाय लोंबावगौमोन बियो हनै नाहरदों नै ओइ मामे बेदरा बेनो दाउ बेदर नै लाबोखाबाय दाउ सबाय जानोसै दिनै नैबाव ओंखामबो मोनबाय बेयाव सबाय रुखांबाय ओमफ्रायहाय दा नै संनांगौ आरिनांगौ दंबावो आरोना बे बेदरल' संनांसिगौ नै फिसालानि ओंख्रिमोन बियो फोरला भिन्दि जोंहा दिनै एकदम बर'नि ओंख्रि जाथारसैलाय आरोना मा होनो सबायजों दाउजों आं सानदोंमोन माने ओइ मा माबे नायनोसैलाय आरोलाय नै बेहा मावनायाव बिदि सिथाबफैनो लुगैखायो आरोना गरमबाबो दा ओंखाम जाखांबाय मानसिया ओंखाम जाखांनायनि उनावहाय नै आरोबाव फिथाइ जाखांबावबाय आरो फिथाइ जाखांनायनि उनावहाय नै आरो पास्ता जाबावनोलाय नै पास्ता जायो नोङो मा होनोमोनलाय पास्ता होनलाय फाथा फाथा जायो एसेल' जागोन ना औ जागोन र' फाथाया दङ सिङावसो दं हाबसोनानै थाबायना र' औ हाबसोनानै थाबाय र' थाथ' दे आं बानायनो दे मिथिबाय औ दिनै माने बाबाया नुदोंमोन थारुनबो नुदोंमोन लाबोनो रोङासै बेखायनो गोसोखांदोंमोन आरोना थारुनजों दाउजोंसो जाजागौमोन होननानै खिन्थु आइया दहाय फन खालामदों नामा माने सबायजों जागोन होननानैहाय दा सबायजों जासिगोन आरो सबायजों दाउजों थारुनजों मोनजाबाबो गोथाव जागौमोन मालाबा जानोसै दे मिथिबाय थारुनखौ मालाबा जानोसै थारुनजों दाउजों र' आं खालामनो दे र' जुंखाम नै एवबाय बेखौ फोराननायमोन ना ओमफ्राय फोराननानै एसे एवफ्रेमबाय दा बेखौहाय साथु खालामसै आरोना बेखौ मिलाव लांनानै बेखौहाय उननानै लाबोनोसै साथु खालामनानैहाय नै एसे जावस्रोबायबो एसे मोजां जावस्रोबाय ओमफ्राय आरामै साफा जाजोब्बाय आरो दा जाग्राया बेनो लांसिगोनबो आरो दा बेल' मा जानोसै गैलानो सानबेसे जागोन नों बेखौ माबा नांगौमोन बुटखौ सेरनैसो लाबोजागौमोन औ बुटजों आरामसे जागौमोन होनबालाय थावसिन जायोमोन ना बुटजोंहाय आरामसे बुट गोथांखौहाय एवख्रेमनानै मालाय मोजां जायो लांबाय दा नै बेखौ मिलाव होनानै लाबोसिगोन गाबोननिफ्राय जासिगोन फुरानो ना संनायनि फारि जागायजेनसै नै ओइ जोंना बिगुर गोनांखौसो बांसिन जायो माने सावनायखौसो माबानायखौ मा होनो खुनायखौ मा होनना बुङो बिगुर खुनाय औ बिगुर खुनायखौ जानो सुखुलायानो ओंखायनो सोरबा ओमफ्राय खिन्थु बिदि बिगुर गोनांखौसो जानो सुखुवा जोंना बेबायदि सावनाय नङाबा जानो सुखुवानो दा नै संनोसै दै बेयावहाय नै हरखाजोब्बाय जा हरनांगौ बेयावहाय बानलु सामब्राम गुफुर बेखौ होखाबाय एकदम गोथाव मोनजासे एवनानै लाग्रोखानोसै बेखौ एसे दा दै होनानैहाय गोदि होलानै दालिमाबो जाजोबनो हायासैलाय दा बेखौ जादोलाय आंहा गारनोलाय बोरै जानांगोन बायनाय जिनिसखौ ना जानानै लानोसै नै एसे दंबावोमोन जाजोबनो हायासैलाय फिसालाया बेनो जागासिनोमोन बेखौ आरामसे नै मस्ला मस्लि संख्रि बानलु हालदै होजोबखाबाय ओमफ्राय दा एसे बेखौहाय दै होनोसै दै होनानै एसे बे मोनथोंसै आरोना बे मोननायनि दै होनोसै मोदोमलायखाबाय बिरादनो साइसनो जाबाय बियो दाना दा बे रानबा आरामसे दा सबायखौ होबानो जालायबाय आरो दाना नै सबाय होसननायनि सम जाबाय एकदम खारै होबानो जाबाय बियो गोदौ होग्रोनोसै ओमफ्रायहाय दा दसे थानानै बेखौ खारै होबानो जाबाय आरोना दानो एसे जबावसिगोन आङो बेयाव थारमाने खान्थाल हाननानै दोनखानाय दंमोन नालाय दाननो खानानै बेखौसो एवजानो नागिरदों नै बेखौ एवजानोसै
खारै गैयैखाय नै सदासो होलायबाय सदासो होनांगौ जालायबाय आरोना खारैखौनो बानायनाय जाथाराखै जोंहा एबार र' एसे देरबा नै फिसाला देरबा बानायसै बायनाय बे खारैफोरखौबो बायो जाहैदों आइयाहाय होनोहाय ओंखायनो न'आवनो बानायगोन आरोना नै खान्थाल गोथांखौ बेबायदि एवनाय जाफेरदोंना जाफेराखै मानसिफ्रा नै बे खान्थालखौ जाजोबनो हायासै नालाय ओंखायनो बेखौहाय नै बेबायदि बिसबखौहाय बिदि हानानैहाय फिसा फिसा आलु बायदि हानानै एवनोसै आरो नै बेखौहाय बेखौ खिथिखाबाय बेबायदि हाबाय एसे हानानै लाजोबखाबाय नै बेखौहाय फिसा फिसानो बेबायदि गोलाव गोलाव हानानै लाबाय आरोना फ्रेन्स बायदि बायदि हाबाय ओमफ्राय नै बानलुखौबो लाखाबाय जेबो होला बेयावहाय दुंबाय नै बेखौ गुदुं खालामहोनांगौ ओरैबायदि गुदुं खालामनांगौ नङाबा सिथाब नागिरा आरोना सारायावहाय बेखायनो बिराद गुदुं खालामनांगौ दा गुदुं खालामसै बेखौ होनोसै आलु एवनाय बायदिनो आराम एवबानो जाबाय आरो गुदुङावसो नै नङाबा नुवाखै माबायदि आराम जाखो नङाबा बे सिथाबो आरोना माबायाबा साराया एसेल' दुंदोंबा ओरैनो साराय गुदुङावसो होखायोना ओमफ्रायहाय होमबाबो एसे गुदुं खालामथारनांगौ बिरादनो नङाबा बे सिथाबगोन आरो ओमफ्राय नै लोगोफोर आङो ओरैबायदि मोनसे गिदिर भुल मावदों मैयाहाय ओमफ्रायहाय बेखौ नोंथांमोनजों खिन्थागासिनो र' आङो माबायदि गिदिर भुल जादों आङो जोंहाय माने रावनोबो खिन्थानो हायाखै आं बे बाथ्राखौहाय ओमफ्राय दा बे भिडिअखौ नायबासो मोनसिगोन आरोना बिसोरबो बयबो दाउनि महरा नै दाउ सबायनि महरा माबायदि जाखो वाव ओरैबायदि साइज जाखाबाय नै लोगोफोर आंहा ओरैबायदि मोनसे गिदिर खामानि मावनानै थादों माने ओरैबायदि गिदिर मोनसे दाय मावदों आङो दाख्लैदि सोंहरदोंमोन ना जे बे बानलु बिफांखौ नैबे बानलु बिफाङा बैयो नै बानलु बिफांखौ बिदि सिब्र' सिब्र' जानायखौ मा खालामनांगौ होननानै सोंहरदोंमोन ना आयौ नै बारासिनसो जाबावबाय नामा नै ओमफ्राय दाना मेरलायानो आंनो खिथाहरदों आरोना बेनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्रायहाय आङो मोनथिबाय दासो दाख्लि ओमफ्रायहाय जाय हरजेनदोंमोन जाय खिथा हरजेनदोंमोन बेनि माने नटिफिकेसनल' फैदोंमोन आरोना गोजौआवल' नायदोंमोन आङो कमेन्ट सेक्सन सिङाव थांनानै नायहैयाखैमोन थारमाने बे नटिफिकेसन गोजौआव फैनायखौनो आङो नायबाय आरोना बुंहरदोंमोन आरोना ना सुनायनि दैखौ सारना होनांगौ होनना बुंदोंमोन आरो ओमफ्रायहाय दानाहाय आंहा बेखौनो मा नायसनफ्लांखो न'बो सुगासिनोमोन नालाय ओमफ्राय दाना न' सुनायनि सिगां नायखादोंमोन आरोना आङो एसे नायस्लाबबाय ओमफ्राय नायनानैनो आङो न' सुदोंमोन आरोना ओमफ्रायहाय नायखांनायनि उनावनो न' सुदोंमोन दानाहाय बांद्रायबो नायजोबासै आं मबाइलखौबोथ' नायबाय थानाय जाखाया नालाय ओमफ्राय दानाहाय एसेल' नायस्लिबनानैहाय दाना थांबाय आङो न' सुनो दाना न' सुखांनायनि उनावनो नै न' ना सारनाय होननायखौनो आंहा ना सुनायनि दैखौ होननायखौनो आंहा मा बुजिखो न' सुनायनि दैखौ सारना हो होननानै बुजिबाय आरोना ओमफ्राय दानाहाय नै सासे ओमफ्राय दाना न' सुखांनानैहाय ज्राव फेनेल गोनांखौ सारना होफैलायबाय ओमफ्राय दाबोनो आङो मानसिफोरनो खिथायाखै रावनोबो न'आवहाय ओरैबायदि गिदिर खामानि मावबाय आङो मा जागोन सानफिनबाय आं उनावसो नायबाय आङो मोनायावसो नायबाय आङो कमेन्ट्सखौहाय दाना बेबायदिसो बुंदों आरोना ना सारनायनि ना सुनायनि दैखौ हो होननानैसो बुंदों आरोना ओमफ्राय दानाहाय आयो गैला आङो मा भुल मावफ्लांखो दाबा मा जागोन फेनेल गोनाङाबा होननानैहाय सानबाय आरो आङो मा गोलोमफ्रुजोब्बाय नायगोन माबा मुलि खेवनोनो आबौनिसो बुजागोनबो मेरलाया आंनो बेखौहाय खिथाहरदों बेबायदि जायोबा मा खालामनांगौ बेनि थाखाय आयु बिराद गोजोननाय मोन्दों माने हाथ'फ्लाखौबो सारना होनानै बुंदों सोरबा ओमफ्राय गाइखेर गोथांखौबो सारना होनानै बुंदों ओमफ्रायहाय बेनो बांसिनानो बेखौनो बुंदों आरो ना सुनायनि दैखौहाय होननानैहाय ना सुनायनि ओइ गोलैगोन मा बिदा खालाम बेयाव गोलैबा नै आथिं बायोना ना सुनायनि ओमफ्राय गाइखेर ओमफ्राय हाथ'फ्ला बेबायदि होनना बुंदों आरोना ओमफ्राय मा होनना बुंबावदोंमोनथाय बेखिनिखौनो गोसोआव दं आङो होमबा बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं